लोगोफोर नोंथांमोननि गोनांथिनि थाखाय बाहाय मोनसे जोबोद मोजां भिडिअ लाबोनानै होफैनाय जादों। बे जाहैबाय नोंथांमोननि जायफोरा क्लास 9 आव फरायनाय दङ बिथांमोननि थाखाय समाज बिगियान एबा ससियेल साइन्सनि मडेल एबा मिनिं हिसाबै बाहाय खामानि होगोन। बे PDF फाइल नोंथांमोननि थाखाय अल चेप्टार गासिबो बाहाय दंजोबो। मोनफ्रोमबो पार्टनि हिस्टरि, पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स एन्ड जिअग्राफि गासिबो बिटाव नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जाहैगोन। गासिनिबो बाहाय मोनफ्रोमबो कुइसननि एन्सारजों लोगोसे बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन फारियै गोबांथार एडिशनेल कुइसनफोर बानायनानै होनाय नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जाहैगोन। बाहाय फट' खेबनानै होनाय जादों जेखौ नोंथांमोनहा सिनायनो हायो, जेबो नङा। नैबे नोंथांमोननि थाखाय जुम खालामनानै मोनसे होनाय जादों। जेनेबा हमनानै ला इक'नमिक्स पार्टनि चेप्टार 1नि बेवहाय हानजायारि खुंथायनि राहा थानाय गंसे हादोरनि मुं लिर होदों। बेवहाय हानजायारि खुंथायनि राहा थानाय गंसे हादोरनि मुङा जाहैबाय चीन। बेबायदि बे टेक्सुयेल कुइसनफोरमोन बेफोर गासिबो। बेनिफ्राय एडिशनेल कुइसनफोरा नोंथांमोननि जायनाखि चेप्टारनि एन्सार बेनि जोबनाय बाहाय नोंथांमोनखौ बानायनानै होनाय जादों। बाहाय माखासे एडिशनेल कुइसन्सफोरबो होखानाय जादों। बाहाय डिटेल्सै नोंथांमोनहा बेनि थाखायनो बेखौ सिन्था खालामनो नाङा। बाहाय टटेल मोनफ्रोमबो कुइसननि एन्सार मोननो हानाय जागोन। गासिबो कुइसन्सफोरनि एन्सारखौनो बाहाय होनाय जादों। टेक्सुयेल कुइसन्सफोरखौ मोनफ्रोमबो चेप्टारनिनो बाहाय दंजोबो। फारियै नायलांबा नोंथांमोनहा नुनो मोननाय जाहैगोन। बाहाय बेखौ PDF फाइल नोंथांमोननि थाखाय बाहाय दङ। PDF फाइलआ जाहैबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ। लिंकनि गेजेरजों हाबबानो जाबाय। लिंकआव नोंथांमोनहा क्लिक खालामनानै ला, बेनिफ्राय नाय। फारियै नुनो मोनदों बेबादि मोनफ्रोमबो पेजआ सिरियालैनो जालांनाय। बाहाय सिन्था खालामनांगौ गैया, सिरियाल बारख्ल' बाख्ला जायाखै। नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। बाहाय मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि मानसिफोरा गोबां मडेल एबा मिनिं बायनानै फरायनो गोनां जायो। दा बाहाय मडेल मिनिं बायनांगौआव गोबां रांबो गारनांगौ जानानै फैयो। दानि दिगाव 200, 250, 150 मिनिमाम 150 लायो मोनफ्रोमबो मडेला। आरो बेखौ मोननो थांजोबा, एभेलेबल नङा मोनफ्रोमबो जायगायाव। बाहाय ओंखायनो इ-बुक हिसाबै नोंथांमोननो बानायनानै होनाय जादों। बाहाय इ-बुकखौ नोंथांमोनहा लानो हानाय जाहैगोन। बावहाय बेनिफ्राय नोंथांमोननि गोनांथिया जाहैबाय मोनफ्रोमबो मडेलनि एखे नंजोबा। मडेलनि एन्सारफोरानो मोनफ्रोमबोआनो आरो साफ्रोमबो टिचार्सफोरानो मोनसे मोनसे कुइसननि एन्सारखौ एखे होजोबनो हाया। आलादा आलादा फरायनांगौ जायो। ओंखायनो गांसेल' फरायनानैबो लाब गैया। बेनि थाखायनो नोंथांमोनहा नायना लायोब्ला गाहाम जागोन होननानै आं सानो। जायफोरा बायाखै नोंथांमोनहा बेखौ नायनायनि गोनांथि दङ। दा बाहाय गासैबो दङ, जोबोद बुरजा पेज नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जादों। फ्राय गासिबो चेप्टारनि दं हिसाबै बाहाय 161 पेज दङ नोंथांमोननि थाखाय। गासै बाहाय DTP खालामनाय जायाखै। बेनि थाखाय नोंथांमोनहा सिन्था खालामनांगौ गैया। नायबानो नुखायो नै मार्सेलनि रां बिगियान बुंफोरथिखौ लिर बेफोरबायदि। दा अब्ला गासैबो चेप्टारनि बाहाय मोनजोबगोन हिसाबै नोंथांमोननो आं आसा खालामो मोजां भिडिअ मोजां बिजाब हिसाबै नोंथांमोननो एसेबाबो हेफाजाब होगोन हिसाबै आं आसा खालामदों। ओंखायनो नोंथांमोना जायफोरा गोनांथि जादों बेखौ डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकनि गेजेरजों थांबानो जाहैबाय। अब्लानो मोननो हानाय जागोन लोगोफोर। अब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोमोन। एसेनोसै।